दिनै जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि डाइरेक्सन मथै हरसिंगा प्राइमारि इयुथ बिपिएफनि मोनसे गोदान आफाद दाफुंनाय जायो आरो जोंनि सेन्ट्रेल बिपिएफआ माखासे डिसिसन लादों जे जोङो प्राइमारि लेभेलसिम, जोंनि डिस्ट्रिक्ट, ब्लक आरो प्राइमारि लेभेलसिम जोंनि लाइमोन आफादखौ जोङो 100 सुबुंखौ लानानै, 100 नाम्बार्सखौ लानानै जोङो मोजां रोखोमै दाफुंनो थाखाय सेन्ट्रेल कमिटि इयुथ बिपिएफनिफ्राय मोनसे बिथोन हरनाय जादों। आरो बे बिथोन मथैनो जोङो उदालगुरि जिल्लानि सिङावल' नङा, जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय जेसेबांखिनि प्राइमारि कमिटि दङ, जोङो मोनफ्रोमबो लेभेलाव जोंनि लाइमोन हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो 100 100 सुबुं लानानै बेबायदि मोनसे आफाद दाफुंनाय जादों। आरो दिनै हरसिंगा प्राइमारि इयुथ बिपिएफनि बानजायनायाव जोङो मोनसे हाबाफारि, आबुं मोनसे बडि जोङो बेबायदि दाफुंनाय जाबाय। आरो जों आसा खालामदों, फैबाय थानाय समाव बे आफादा गोख्रों भाबै राजखान्थिनि खामानि मावनो हागोन आरो बिपिएफ दोलोखौ फिन माने गोख्रोंसिन खालामनानै आरोबाव माने खुंथाइ गोहोआव लाबोफिननो थाखाय जोंहा माखासे सहाय जागोन, जोङो बेखौ मिजिंथिदों। आरो दिनै दाफुंजानाय जा बडि जोंनि हरसिंगा इयुथ बिपिएफनि, बिथांमोना गोख्रों भाबै खामानि मावनो हागोन। आरो खामानि मावनो हानाय आरो खामानि मावनो थाखाय इन्टारेस्टेड जायफोर बिथांमोन दङ, बिथांमोन बायदिखौनो जोङो बर'ल' नङा, गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरखौ लानानै, जेसेबांखिनि सुबुंफोर दङ बयखौबो लानानै जोङो दिनै मोनसे आबुं बेबायदि मोनसे आफाद दाफुंनाय जाबाय। फिन माने बिपिएफखौनो फैगोन आरो बिपिएफ हिसाबै 100% आसाबादि जे फैबाय थानाय 2025, 2025 मायथाइयाव जानो गोनां जे बिटिसि काउन्सिलनि इलेक्सन, बे इलेक्सनाव जोङो देरहासार जागोन। आरो गोबां गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनिफ्रायबो जों कमेन्टफोरखौ मोनबाय थादों, बर'नि माखासे गोरों इन्टेलेक्सुयेल मानसिफोरनिफ्राय जों कमेन्ट मोनबाय थादों जे बिपिएफखौ गोबां रायजो राजाफ्रा लुबैफिनदों आरो 100% जोङो बेनिखायनो खुंथाइ गोहोआव फैफिननो हागोन। आरो जोङो समखौ नेनानै दङ, रायजो राजाफ्राबो बयबो बिपिएफनोनो भट होनो थाखाय थियारि जानानै दङ आरो बिपिएफनि सायावनो गोबां आसा खालामनानै दङ। डेभेलपमेन्टनि थाखाय बिपिएफ नांगौ आरो रायजो राजानि जौगानायनि थाखाय, डेभेलपमेन्टनि थाखाय, गुबुन गुबुन बिथिङाव जोङो समाज बेबस्थानि खामानि मावनो थाखाय दिनै बिपिएफखौ फिन बिटिसिनि रायजो राजाफ्रा बयबो लुबैफिनदों। आरो बेनिखायनो जों सानदों, जोङो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थियाव बिपिएफआ देरहासार जागोन आरो बाव सरकारखौ खुंफिननो मोनगोन होनना जों आसा खालामदों। 100%। जोंहा बिपिएफ राजनितिक हिसाबै मोनसे डिमान्ड दङमोन। 2003 सनाव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट आरो बिएलटिनि गेजेराव जि मोनसे सुक्ति जादोंमोन सिक्स सिडुलनि आन्दाराव, आरो बे सिक्स सिडुलनि आन्दाराव जिथु सुक्ति जाबाय, बे सुक्ति मथे संबिधानावबो जिहेतु प्रभिजन दंखायो जे नेक्स्ट जुदि लकसभायानो हक बा एमएलए हमस्टिफ्रानो हक, जुदि रिडिलिमिटेसन जायोब्ला बेखौ सिक्स सिडुलखौ लानानै कमप्लिटलि मोनसे गोदान लकसभा समस्ति गठन खालामनाय जागोन। बेबायदि संबिधानाव लिरनाय दंखायो। आरो बेबायदिनो एमएलए सेगमेन्टफोरखौबो अकल बिटिसि एरिया, सिक्स सिडुल एरियाखौ लानानैनो कमप्लिट खालामनाय जागोन होननानै बुंदों, लिरनाय दंखायो। आरो बे मथे एमएलए सेगमेन्टफोरा जाबाय, खिन्थु लकसभा समस्तिफोरा दासिमबो जायाखिसै। आरो बेनि थाखाय जों दुखु फोरमायदों। रायजो राजाफोरा जिखिनि आसा खालामदोंमोन, बे जाफुङाखिसै। आरो बेराफारसेथिं बिजेपिया जिबायदि राजनिति गेलेदों, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बे बुंनो थाङोब्ला फ्राय मुगैजाथाव। बिथांमोना बिटिसि ओनसोलाव जिखिनि हायो बिभिन्न जाति जनगस्थिनि गेजेराव गुलाय गुजाय सृष्टि खालामनानै मारै गुन्दुगुल खालामनो हागोन आरो गुन्दुगुल खालामनानै गावसोरा मारै आदाय खालामनो हागोन, बेखौसो बिथांमोना नाजागासिनो दङ। आरो बे जोंनि थाखाय दुखुनांथाव। आरो बे मिडियानि जुगिदि आं रायजो राजाफोरखौ खावलायनो सानगोन जे नोंथांमोना बिजेपि बा इउपिपिएलनि प्रदर्शनाव फैनानै जाहाथे बिटिसिआव अहान्ति जिथु सृष्टि खालामनो मायदों, जाहाथे बेयाव लोब्बा लाखिया, बरन्स बे बिटिसि ओनसोलाव मारै हान्थिखौ लाबोनो हागोन आरो जोंनि जिथु गोमानाय पावार, बेखौ बोरै लाबोनो हागोन, बिनि थाखायसो नोंथांमोना जेन बयबो आवगायबोयो, बेखौ आं खावलायदों। आरो बेखौ लाबोफिननोब्ला एकमात्र बिपिएफ, बिपिएफनि बादै गुबुन राजनिति हान्जाफोरा बेखौ मालाबाबो लाबोफिननो हानाय नंला। बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन, बिपिएफ हिसाबैथ' जों दायो स्टेन्डआव दोङो आरो जों रावबो पलिटिकेल पार्टिजों एलायन्सआव फैयाखै आरो फैनायबो नङा। नेक्स्ट एमपि इलेक्सनाव बिपिएफनिफ्राय हारसिङै गसंनाय जागोन, केन्डिडेट होगोन निजाबबियाखै। खुनु इउपिपिएल बा बिजेपिजों खुनु एलायन्सआव फैया। बे बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव माबा मोनसे गुलाय गुजाय जादोंबा बे बिथांमोननि बाथ्रा। जिहेथु जों सरकाराव गैया, अपजिसनाव दङ, बे बुस्थुखौ जों जेबो बुंनो हाया बा बुंनो थाङाखै। बिथांमोननि बे बाथ्रा बायबाबो बिथांमोननि। बायाबाबो बिथांमोननि, खिन्थु बिपिएफआ दायो हिद्दान्त लादों जे जों गेजेरावनो हाबसननानै जों सरकार सालाया, बे हिद्दान्तआव दोङो। जोङो गोदान इलेकसन जेब्लानोखि घुसना खालामगोन, बै समाव जों इलेकसन गेलेनानै जों मेजरिटि लानानै गोदान सरकार दानानैसो जों बिटिसिखौ हाहन खालामगोन, नङाबा जोंनियाव बदनाम फैगोन सेनानै लाबायनानै। खारन जों नुदों दायो इउपिपिएलआ जिहेतु दुरबल आरो बे चान्सखौ लानानै बिजेपिया गुलाय गुजाय सृष्टि खालामनानै जिखिनि मोनखानाय खमथा बेखौ लांफाफिनदों आरो बेखौ लानानैनो दिनै बे इउपिपिएलनि जिथु दुरबल स्थिति बेखौ नुनानैनो दिनै बिटिसिनि रायजो राजाफोरा दुखु मोनदों आरो बेबायदिनो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोराबो गाखानानै दिनै जोंनि पार्टियाव हाबनो थांगासिनो दङ। सोंथि खालामो सारनाव, बेजों लोगोसे दिनै जों नुनो मोनदों, दिनै बोसोरथाम जानो थांबाय, अब्लाबो नोंथांमोननि बिपिएफ दोलोआ बायाखै, जेरै दं ओरैनो दङ। सापर्ट होनाय आरो मिथिं दावथिङाव ज' ज' बाहागो लानाय, बेनि बेलायाव सारा बेसेबां सिउरिटि बुंनो हायोखि नोंथांमोननि बिपिएफ सरकारा थारैनो फैमारगोन होननानै? दाथ' जों बेखौनो बुंनो हायो गोग्गाहै, बिपिएफआ आगोलाव जाबायदि पजिसनाव दंमोन दाबो एखे पजिसनावनो दङ आरो जोंनि पजिसना हदायबो बिदिनो थागोन आरो जों लाखिनो थाखाय जों सेस्था खालामगोन। रायजो राजाफोरा इउपिपिएलनि दुरबलताखौ नुनानै दायो बिपिएफखौ सापर्ट खालामगासिनो दङ आरो बांसिन जोंनियाव फैगासिनो दङ आरो जों साननैसोनि उनाव जों जयनिं प्रग्राम लाबावगोन। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जेसेबां माने अन्य दोलोनि वर्कारफोरा जोंनियाव हायनो नागिरदों, बेहायखि जोंहा बिजेपिनि वर्कारफोरा जोंनियाव जयेन जागोन आरो इउपिपिएलनि वर्कारफोराबो जोंनियाव जयेन जागोन। जों बेखौ थाबैनो उदालगुरि जिल्लानि जिथु हदर टाउन बेयाव जों लानाय जागोन आरो जों खुनु जोंनि वर्कारफोरा खुनु राजनितिक दोलोआव थांनानै हाबहैयाखै, बेनो जोंनि मोजां लक्षन। आरो बे बेलायाव जोंहा जोंनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारिया बिथाङा जिखिनि दायथ' लानानै खामानि मावनांगौ बेखिनिखौ बिथाङा मावगासिनो दङ। Thank you. Thank you.